माइ रोगादों बै माइ हजाय जिल्लानि थेलाया हजाय जिल्लानि थेला बियो साइकेलखौनो थेला बानायदों सोरबाफोर रोङाखैबा सोलों नै माइखौ बिदि जाबगासिनो दं माइखौ रोगानांगौ धान बुकिसो आनी धान हजाय जिल्लार थेला तो केने कैसा हजाय जिल्लानि थेला बियो साइकेलखौनो थेला बानायबाय जोङो बाया मोजोमा खामानि मावसोमना जागोराजों बानाय गैया थेल' होनगोन नै दा नारनोसै दसेनि उनाव नाय नै इनिफ्राय बैसिम बे साइकेलसो बियो बेनिफ्राय बैसिम खानानै लाबाय जोङो थेला बानायबाय साइकेलखौ 50 बजा खरि रोगायो जों 50 बजा खरि सोरबा जुदि रोङाखैबा थेलानि साइकेलखौ नुवाखैबा बानायनानै ला बेबायदि जायो नारबाय नै नारनोसै बेबायदिनो रोगायोलै हजाय जिल्लायाव खस्थ' गैया जेबो खस्थ' गैया ब्लां थांखायो नै नारबानो थाङो नोंसोरबो मावदामब्लेनानै जानोबा 12 बिगा माइ गायसाबदोंमोन थेब बाख्रिया बुंसाबदोंमोन होननाय बारा बोसोरसेनि ओंखाम लागाव